हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे एप्लिकेसन लानानै फैदों। बे एप्लिकेसननि मुङा ड्रिम लुडु। नोंथांमोना लुडु किं बायदिनो सेम गेलेनायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां फैसा खामायनो हागोन। नोंथांमोना बेवहाय सानसेयाव 5,000निफ्राय 10,000सिम रां खामायनो हागोन। नोंथांमोना बे एप्लिकेसनाव गोसोबादि न'आव जिरायनानै रां खामायनो हागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव। नोंथांमोना बेल आइकन थुनायनि गेजेरजों आंनि बेबादि गोदान भिडिअखौ गोख्रैयै मोनगोन। आं भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि सेराव नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोना गिबियाव बे एप्सखौ डाउनलड खालामना लानांगोन। आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामना लानांगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनायनि उनाव मोनसे ब्राउजार, जायखिजाया ब्राउजाराव थांगोन। ब्राउजाराव थांनायनि उनाव डाउनलड अप्सन ओंखारगोन, बेवहाय क्लिक खालामनानै डाउनलड खालामनांगोन। आं भिडिअखौ जागायनोसै। गिबियाव नोंथांमोना ड्रिम लुडुखौ क्लिक खालामनायनि उनाव बेबादि पेज अन जागोन। नोंथांमोना गिबियाव दान्दिसे सम नेथ'नांगोन। दायो पेजआ अन जाबाय दं। गिबियाव एसे सम लायो। फार्स्ट टाइम अन जानायाव नोंथांमोना बिदि पेज अन नुगोन। जयनिं बनास आप टु 50। नोंथांमोना लाखि दंब्ला नोंथांमोना 50 रुपिस मोनगोन फार्स्ट साइन आप बनासाव। नोंथांमोना बेवहाय जेबो एड खालामनानै गेलेनो गोनांथि गैया। नोंथांमोना साइन आप खालामनायजोंनो गेलेनानै गोबां रां खामायनो हागोन। सानसेयाव 5,000 10,000 नोंथांमोना बेदि दान्दिसे नेथ'नायनि उनाव बेवहाय पेज अन जागोन। 47 गाहाय लडिं जादों। बेयो 100 जानायनि उनाव पेज अन जागोन। दायो 100 जाबाय, दायो अन जादों। नोंथांमोननि सिगाङाव आं बोरै बेवहाय आर्निं खालामनांगोन एबा रां खामायनांगोन बेखौ आं नोंथांमोननि सेराव खोन्थागोन। नोंथांमोना गिबियाव बेवहाय सेलेक्ट खालामना लानांगोन जायखौ पसन्द, हिन्जावसालाय ना हौवासालाय बेवहाय फट'फोर दं। बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव गाहाय कन्टिनिउ अप्सन दं, कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन। कन्टिनिउ क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय वेलकाम जयनिं बनास 20 बनास एभ्रि रेफार 20। बेवहाय नोंथांमोना साइन आप खालामबा 30 रुपिस मोनगोन। 30 रुपिस बोरै मोनगोन एबा 30 रां बोरै मोनगोन नोंथांमोना बेखौ आं खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअआव थाबाय था। बेवहाय क्लाइम अप्सन दं गाहायाव, बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि अप्सन ओंखारगोन। बेवहाय नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बार होनांगोन। जायखिजाया मबाइल नाम्बार होनो गावबा गावनि मबाइलाव थानाय। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय गाहायाव टिक खालामनांगन, आखाइ खिन्थिनाय दं। बेवहाय उनाव सेन्ड अटिपि बेयाव क्लिक खालामना होनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव अटिपि फैगोन। अटिपिखौ बेवहाय अटिपि थार्ड नाम्बाराव दं, थार्ड अप्सनाव बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव भेरिफाइ खालामनांगोन। भेरिफाइ खालामनायनि उनाव प्लास अप्सनाव पे खालामनांगोन। आं नोंथांमोननि सेराव बेदि खालामखांनायनि उनाव 20 थाखा जाबाय। 20 थाखा नोंथांमोना 30 थाखा मोननो थाखाय रेफार एन्ड आर्न बेवहाय क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव इन्टार फ्रेन्ड्स कड, बेवहाय इन्टार फ्रेन्ड्स कडाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना रेफार कड होनांगोन। रेफार कड होयोब्लासो नोंथांमोना गेम गेलेनो हागोन। ओमफ्राय आं नोंथांमोननो रेफार कड होगोन। नोंथांमोना बे रेफार कडनि गेजेरजों साइन आप खालामनांगोन, अब्लासो नोंथांमोना गेम गेलेनो हागोन। YBE केपिटेलाव होजोबनांगोन। बे रेफार क'डखौ होनायनि उनाव बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव कंग्रेचुलेसन यू गट 10 RS बाय रेफारिं। बेवहाय क्लाइम अप्सनाव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव गारथावनांगोन। बेनि उनाव 30 जाबाय। नै 20 थाखा दंमोन, 30 जाबाय। 30 जानायनि उनाव नोंथांमोना बोरै लुडु गेलेनांगोन बेखौ आं खोन्थागोन। बेवहाय 2 प्लेयार्स 4 प्लेयार्स लुडु टुर्नामेन्ट नोंथांमोना साब्रैनि गेलेनो ना सानैनि गेलेनो बेवहाय क्लिक खालामनांगोन। 2 प्लेयार्स गेलेगोन। 2आव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव 10 थाखानि गेलेगोन ना 20 थाखानि गेलेगोन ना 50 रांनि गेलेगोन। नोंथांमोना 10 थाखायाव सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामनायनि उनाव कालार सेलेक्ट खालामनांगोन जायखौ गोसो दं। बेनि उनाव कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन। कन्टिनिउआव क्लिक खालामब्ला लुडु अप्सना ओंखारगोन। लुडु किं बायदिनो सेम। आं नोंथांमोननि सिगाङाव प्रेक्टिसाव खालामना खोन्थागोन मादि ओंखारो। आं प्रेक्टिसाव खालामना खोन्थागोन। बेनि उनाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव दान्दिसे नेथ'नांगोन। प्लेयार जयनिं प्लेस वाइड बेटिं अप्सन ओंखारगोन। बेबायदिनो मानसि ओंखारगोन गुबुन प्लेयार फैयोब्ला। बेनि उनाव खेलाया जागायगोन। दायो मानसि फैथ'वाखै, दान्दिसे फैबाय। फैनायनि उनाव बेदि अप्सन ओंखारगोन। बेनि उनाव खेलाया जागायगोन। खेला जागायनायनि उनाव भिडिअ अप्सन ओंखारबाय। नोंथांमोना लुडु किंजोंनो
XM गेलेनानै गासैबो लुदु गेलेनो रोंखायो गथ'फोराबो रोंबावसो आथिखालनि बिदिनो क्लिक खालामनांगोन सेम नोंथांमोना बिदि क्लिक खालामनानै जिथिनायनि उनाव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन बेनि उनाव आं बेक खालामनानै जिं साइडआव थुनायनि उनाव येस बेनि उनाव जिथिखांनायनि उनाव फैसाखौ मादि बेंकआव एबा पेटिएमआव हरगोन बेखौ नोंथांमोना खोन्थागोन नोंथांमोना बेंकआव हरनो थाखाय केस इनफरमेसन अपसन दं बेवहाय क्लिक खालामनांगोन क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय उइथड्र अपसन दं उइथड्रआव क्लिक खालामनांगोन बेवहाय भेरिफाइ खालामग्रोनांगोन अब्लासो बेवहाय एकाउन्टनि पेटिएमआव बोरै हरनांगोन ओमफ्राय बेंकआव बोरै हरनांगोन बेखौ नोंथांमोना बेंकनि डिटेल्सखौ गासैखौबो सेम होनांगोन बेंकआव जेरै दं बेखौनो अब्लासो फैसाया नोंनि बेंकआव हाबहैगोन बे उइथड्रखौ अपसनाव खालामनाय लोगो लोगोनो बेंकआव 1 सेकेन्डनि गेजेराव नोंनि बेंकआव मोनहैगोन नोंथांमोना सिन्था लानो गोनांथि गैया फैसाया सेकेन्डआवनो मोनहैयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।